खुलुमबाय। बाइबेलाव थानाय गुबुन गुबुन फोलेरनि दानबफोर बेनि सायाव आं मोनसे भिडिअ लाबोदों आरो मोनबेसे रोखोमनि फोलेरनि दानबफोर मोननाय जायो जोङो बाइबेलाव नायगोन। मोनसे जाहैबाय नेफिलिम, अनाकिम, रेफाइम, एमिम, गलियादनि जोलै आरो साफ, जामसुमिम आरो आमरितेस। बेफोर मोनफ्रोमबो बबे बाइबेल रेफारेन्सआव भार्सआव मोनो जों नायगोन। Welcome to Boro Bible Prophecy. Guys, you are watching Exploring Boro Bible. नाफिलिम जोलैनि फोलेरनि दानबखौ जोङो जेनेसिस चैप्टार 6:4 जोङो मोनगोन। बे जाहैबाय जागायजेननाय 6 अध्याय 4 पद। बेयाव बेबायदि लिरदों, बे समाव पृथ्वीयाव बिरफोर दंमोन आरो उनावबो जेब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरजों लोगोआव थादों आरो बिसोरो बि हिनजावफोरजों फिसाफोर मोनदों, बिसोरनि फिसाज्लाफ्रानो गोदोनि नामदांखा बिरफोरमोन। नैबे इसोरनि फिसाफ्रा मानसिनि फिसाफोरजों हाबा जानाय बेनि सोमोन्दै आङो गुबुन मोनसे भिडिअआव लाबोगोन। मानोना बे इसोरनि फिसाफोर सोरगोनि दुत, सोरगोआवहाय इसोरजों दाजानाय आरो मानसिनि मोदोमा जाहैबाय हाजों दाजानाय। बे हाजों दाजानाय मानसिनि फिसा आरो सोरगोनि दुत माबे मेटेरियेलजों दादों सोरगोनिखौ बेखौ इसोरासो मोनथिसिगौ। दा बेनिखायनो बे मोननैजों क्रस जानायखाय, DNA क्रस जानायखाय हयथ' बे जाइन्टसफ्रा सोमजिदों, हाइब्रिद जादों। बेनिखायनो दानबफोर बे समाव दंमोन, उजिदों। बे जाहैबाय जेनेसिसनि 6:4 बेखौ बुंदों। दानिया बे नाफिलिम फोलेरनि उजिनाया बिनिफ्राय जादों। दानिया अनाकिम फोलेरनि उजिनाया बोरै जादों? नाम्बार्स 33 भार्स, चैप्टार 13 बेखौ मोननो हागोन बवसन बिजाबनि 13 अध्याय 33। बवसन बिजाब 13 अध्याय 33। जोङो नेफिलिमनिफ्राय खारबोनाय अनाकिमनि जोलैनि जौस्रां देरस्रां मानसिफोरखौसो बेयाव खामिनाय नुदों। बिसोरजों सुनायब्ला जोङो बिसोरनि नुनायाव गुमाफोर बादिल' जागोन। मसेया जेब्ला 12 जन जासुसफोरखौ कानान देशआव थिनहरदोंमोन जे बे देशनि मानसिफ्रा मा रखम, बे समावहाय बे 12 जन जासुसा बेबायदि मसेनो रिपर्ट होफैदों जे बिसिनि कम्पेयाराव जोङो मासे गुमा बादि, एसेबां गोजौ एसेबां गेदेर बिसिनि हाइटआ, बेखौ खिथाफैदों। बे जाहैबाय अनाकिम। आरो बेवहाय डिसक्राइब खालामदों नेफिलिमनिफ्राय खारबोनाय, नेफिलिम फोलेरनिफ्राय उजिनाय आरो बिसोरो अनाकिम जोलैनि। थ' बे मोननै थांबाय। एबार रेफाइम, बेयो जाहैबाय हुदा बिजाब 3 अध्याय 11 पद। अग राजाया रेफाइम फोलेरनि जोबनायनि राजा। अग राजा, बे राजाया रेफाइम फोलेरनि लास्ट राजा, जोबथानाय राजा। बिनि बिसनाया लहानि, बे बिसनाया सुब्ला 9 गुवार आरो 9 मु गोलाव जायोमोन। बेखौ दाबो आमनारिफोरनि राबा नोगोराव नुनो मोनो। बिनि बिसनाया
लहानि बिसना दंफांनि बिसनाया लाखिनो हाया बेखौ ओरैबायदि अजन ओंखायनो लहानि बिसना बानायदों बिनि बिसनाया लहानि सुयोब्ला मुब्रै गुवारानो मुब्रै जेनेबा मुसेया बेसे गोलाव जायो नोंथांमोना मिथिखागौ आरो गोदोनि मानसियाथ' मिनिमाम 6 फुट 7 फुट बेबायदिया थायो आरो 6 फुट 6.5 फुटाथ' दाबो नुनो थाङो थ' गोलावा बेना 9 मु गोलाव एथ' गिदिर गोजौ मानसि फाइन दानिया एमिम डिउटरमी चैप्टार 2:10 हुदा बिजाबनि 2:10 नायनि इमियारिफोर खामिदोंमोन अनाकिम फोलेरनि मानसिफोर बादि जों अनाकिमखौ नायबोबाय बिसोरबो सानथ्र' हायै आरो बोलोग्रा जौस्रां देरस्रांमोन अनाकिम फोलेरखौ बादि बिसोरखौबो रेफाइमनि जोलै होननानै मिथियोमोन नाथाय मबारिफ्रा बिसोरखौ इमिम होननानै बुंदोंमोन थ' बेयावबो हुदा बिजाबनि 2:10 बेयावबो दानबफोरनि डिटेल्सखौ मोननाय जाहैबाय दानिया 2 सामुएल 21:20 गादाव आरोबाव रोननांनाय जाबावबाय बेयाव सासे गोजौ गिथावथाव महरनि जराल मानसि दंमोन बेहा आखाइ फारफायाव थाइद' आरो आथिं थोंसेयाव थाइद' गासै 24 आसिफोर दंमोन इस्राएलफोरजों हजिगदावनायखाय बिखौ दाबिदनि बिदा सेमेइनि फिसाज्ला जनाथना सिथारदों गोजौ गिदिर गिथावथाव मानसि होननानै बेयाव बुंदों आरो बिनि आसिफ्रा 6टा दङमोन आरो आथिंनि आसियाबो 6टामोन आरो जोबोद गोजौ गिदिर नाथाय गाहाय फिसा मानसिजों बिसोर गोजौ गिदिर मानसिफ्रा सिथारजादों मानो सिथारजादों इसोरा बे दानबफोरखौहाय सापर्ट खालामाखै मानोना बिसोरो मोनसे पापजों बिराद इलिगेल जे जेनेसिस चैप्टार 6:4 जेरखम इसोरनि फिसाफ्रा इलिगेल लिमिटनि बाहेरा इलिगेल पापफोरखौ मावफैदों बे पापखौ मावनायनि थाखायनो इसोरा बे जोलैजों सापर्ट खालामाखै बेनिखायनो इस्राएलफोरजों थानानै बिसोरखौ बुथारहोबाय थादों इसोरा दानिया आरो मोनसे जोलै दंबावो जामसुमिम जों बेखौहाय जुजिम होननानैबो मोनथियो बेयो हुदा बिजाबनि 2:20 आरो 21 होननानै मिथियोमोन मानोना सिगाङाव बे हादोराव रेफाइमारिफोर खामिदोंमोन आमनारिया बिसोरखौ जामसुमिमसो होनोमोन जामसुमिम आरो बेबो मोनसे फोलेरनि दानबफोरमोन बेखौ जुजिम होननानैबो बुङो इंलिसाव जुजिम दानिया जोबथारनायाव आरो मोनसे नायबावनि आमरिटिस इंलिसाव आमरिटिस होनदों ओमफ्राय बेखौ जोङो मोननो हागोन आमसनि चैप्टार 2 भार्स 9 and 10 9-10 आङो बिसोरनि मोखाङाव केदार बिफांफोरनि समान गोजौ आरो एलन बिफांफोरनि समान गोरा आमरारिखौ संहार खालामदोंब्लाबो
गोजौआव आङो बिनि बिथाइखौ आरो गाहायाव बिनि रोदाफोरखौ नस्थ खालामदोंब्लाबो नोंसोर बेबादिनो मावो। आरो बि आमरारिनि हादरखौ आवग्रिहोनो आंनो नोंसोरखौ मिसर देशनिफ्राय दिहुननानै लाबोबाय आरो 40 बोसोर नोंसोरखौ मारु गोरान फोथाराव दैबायदोंमोन। बे बाथ्राखौ सोर बुंदों? इसोरा इस्राएलफोरखौ बुंदोंमोन। आङो नोंसोरनि फिसाज्लाफोरनि खायसेखौ नाबिफोर आरो नोंसोरनि जोहोलावफोरनि खायसेखौ नाजिरिया फसंबाय। बेफोर बिसया नङा खोमा? इस्राएलारिफोर, फोरबुआ होनबाय। आमेन। अब्ला जोङो दानो बाइबेलाव थानाय दानब फोलेरनि सोमोन्दै जोङो बाइबेल रेफारेन्सआव नायनानै मोनथिबाय, नुबाय। बेबायदि मानसि दङमोन। जेब्ला जों उन्दैयाव जोङो खोनायोसोमोन रायखसफोर दङ, दानबफोर दङमोन बेबायदि होननानै। नाथाय बे बाइबेलाव, जोंनि बाइबेलाव दङ। आरो इसोरा बे दानबफोरखौ सापर्ट खालामैखाय मानसिनि दारै बिसोरो, मानसिफ्रा फिसा फिसाबाबो मानसिनि दारै इसोरा बे दानबफोरखौ संहार खालामदों। जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।